Beredar. Oh iya, iya, praktis apa di namanya? Iya. Dasar nih yang kan, makan hati pada kita kamu, dasar kayak sinama pun tidak. Kesama nih option yang kami potong pakai sini. Aku rasa, aku nggak jauh. Ini hasilnya di sana. Bisa kita bisa. Aku ini bagi apa? Ada kamu nih. Aku punya. Ini akhir aku. Punya no. Kini ibu bagrano, belai kaino kambai. Isi brum nih haino. Taklai bo haino sung manfita kini ibu bagrani. Ketara saya manisan. Happy birthday bubagra. Oh sano nasi kuino. Bubagra ni sak kaham. Bini sabung tebo kaham. Botebo cini tiprasani dopani bagai kaham klai mantung. National international bini. Taibo samung kaham klai mantung. Penaino cung tini mutu klai. Cung tini Simna Block Committee ni bisingo 3 Jun sung baglajak 1 number Jun ka Katlamara Juno thangka chini mormonang mantri Bishwaketu Deborma angoro hezamara Juno tongo sung tinoro hezamara o pulyano sung aro ni je mat ajagao kabang ma mani sidaro khibja kabro sung khibi laika bazaro phal laika aboni yagulo sung chini takuk khoroksa Narendra Deborma bisikolog ma bo sakham yang mani yagulo operation khlaijaka operation khaimani yagulo phone bini sakham yako bini nogo sung thangai ja mansak chini oroni lukurok tai chung kisat bono tai thinango sungbai korungai bono tai bu subanani kok sawi chung ke subanakya aboni yagulo chung norok nukhanaro chung tabu basalaijak Hezamara PHC Primary Health Center oro bahaino chung yak chijakra kisa bolong tomani hok laika aboni yagulo chini oro kabangma chini bemar manjak chini takuk bukuk jong tongo boroni no chung mungsari maya phano haipane kisa bongni no chung bubagrani hamjak mani kisa ketiro chung yafarka gama haiklai no chung tinini Salo, tabok sung, hai na hai, Mohanbari Ashram School thangai nai, aro 50 jon 50, aro student tongo, sung aro bubagrano, hambai ruoi, chini serai besar rok bai, sung aro cake ralai nai,
हेपि बार्थडे होनलायनाय अमा हायखायनो जों दिनै सिमना ब्लक कमिटिनि बिसिंग जों 4टा आश्रम स्कुल न जों दिनै अमा हायखाय जों केग्रा हय बरक बाय जों दिनै तंफकलायनाय स्रायरक बाय बुबाग्रानि आसायमानि साल आं दिनै ककसाना मुसुंग थानसा तंखाय बुबाग्रानि कखनाय तंखाय जों दिनै जे मानथाय रक तंमानि जों जे खा कामानि जों माननाय खाता बारादि खालकदि जों साक सयना नांनाय बुइनि कक बाय अरय फरेंना ता थांदि बुइनायनाय नु ताबु जोंनो अरय फरेखायना बागै किन्तु बुबाग्रा तंसाक जसक फान गोनां फाइफानो मुंसांना क्रै ताकफानो चिनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सारो नर्थ ईस्ट नि फातारबो बुबाग्रानो पयथसाय तंगार गोबां मा दंगो जों यागुलो बरनि सुबा सुबु जों माननाय एवं जों दिनै अबनो जों ईश्वरनि थानि कायतनि थानि मुतायनि थानि जों खुलुमलायनाय दियालायनाय बुबाग्रानो गाहाम तनिथुं आयु कलक तनिथुं ताइबो कलक कथर खायै अ हायुंगो बिनो बुं ताइबो पिरजाकथुं हामबाय तिने बुबाग्रानि आजायमा सालो जे थानसा देंगा अब कि ऑल ब्लॉक कमिटी रक तिने नियो सालो थानसा दे निनार लायखा जों अर त्रिपुरानि विशेष कायचिनि जे एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि आगे जे ब्लक दंमोन ताबो ओंखाय 28 टा ताबो एडिसिनि सेगमेन्ट केन्द्र जे दंमोन आबनो तुइनो चिनि ब्लक अमंका सिमना ब्लक मंगा सिमना तमाकारि जे जागाव बासाय दंगो अमो एलाका क्लायो अ जागानो आं 2021 अ आमचाइनि लुकुरक आनो हामजागै आनो बुबाग्रानो हामजागै थानसानो हामजागै थानसां याखाय आं मा जरा अर एमडि सिंनि मांगला खामुन ओ थानसानि मारिनो जों ताइसो मुतु ख्लायना बागै तिनि थानसानि साल होनै जों तिनि पारालाय दंगो जों मानिलाय दंगो अमायखाय सारा त्रिपुरानि 28 टा पारङैबो दिनै शिलं होनदि दिल्ली होनदि दिनै पुणे होनदि बेंगालुरु होनदि गोबां मा जागावनो बुबाग्रानि आसामनि साल तिनि पालायजानाय तिनिसे जरा सुबा मुं अर दे मथाक जंगाया तेबो तंखो सुबा मुं अबा तिनिनि सुबा मुं तो जों जेहेतु पाट खायजाक जों तो अर कायसे सुबाखा ताउ खुसतनि स्रेरक बाय थांलायनाय जों आरो सुबायाफोरा जों मियाबो सुबाखा सुबा मा तो पाइमानि क्रै जत सुबा मा तो दंनि बिसिंति जों जत फुनगुमैया हायपाना हामजागै बोखाबाय गुबैबाय सुबा मानि इंखा जों नुगियाफा नंथं बरं नुगियाफा नं बिसोर नुगियाफा न साका तंनाय दन नायखलाय दंलै बुबाग्रा सामुं तांमा तो साका तंनाय ब नायखलाय दं ब हामारि दं हामारि पाइ मुंख्रै आबुनि बागै नंनो बेलायखेना नंनि बिसिंति गोबां मा जोंजे ताबुक जे मानि दंमानि नंनि बिसिंति जे आवायिं दंमानि हायुं खतर नंनि बिसिंति जे चिनि कक बरक सानायरक तिनि साला बरक नुगुइ दंनाय बांलादेश फान दंथं मालयेशिया फान दंथं आमेरिकान फान दंथं लंडन फान दंथं गोबां मा हायुङाव ताबुक चिनि हायुंनि गोबां मा थायो न चिनि ककरक सानायरक दंग ताबु जों ट्रक बिसखाङो आगुबै दं तो बुबाग्रानो रिंगै अबा हाके सेलिब्रेशन प्रोग्राम बर्थडे सेलिब्रेशन प्रोग्राम नो खाने वान सुक जागदेन रक जों ताकलाय खायलिया दिनै बिनिखाय प्रोग्राम खाय TWF त्रिपुरा वुमेन्स फेडरेशन आजागा चंद्रमहल बुबाग्रानो बरक तिनि तुइ केग्रा लायनाय बुबाग्रा चिनि जत ब्लक कमिटिनि ब्रै बदल चिनि TWF नि ब्लक प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सेंट्रल कमिटि रनो तिनि बरमनाय माइ फाइसा सारिनाय आबुनि परे ब तिनि खुमलंग थांफिनाय